खुलुमबाय लोगोफोर गोजोन मोनाबिलिनि गाहाय हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरोना नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखागोन आङो मानि सायावहाय भिडिअखौ बानायनो नागिरदों भिडिअआ एसे गोलावबो जानो हागौ नोंथांमोना स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आङो भिडिअखौ नोंथांमोना भिडिअखौ नायजोबबासो स्किप खालामालासिनो नायबासो भिडिअखौ मिथिगोन आरोना बेखायनो स्किप खालामाजासे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो कमेन्ट खालामहरथार आं बेखौ नोंथांमोननि सायाव आरज गाबो होमबा जोंनि बे एसटि होनाय सायाव एसटि होनाया जोंनि माखासे दैदेनगिरिफोर बैफोरनि थाखायसो आङो जानायखौ नुहुरदों आरोना माखासे दैदेनगिरिफ्रा जा इलेक्सन समावहाय बिदि जासिनाय आरो बुंनाय जा एसटि नांगौना हाफात नांगौ आरो एसटि बिनायावहाय जोंहा जेबो प्रब्लेम गैया बैफोरबायदि माखासे दैदेनगिरिफ्रा बिदि बुंनायावहाय बैफोर हारिफ्रा माने साहस मोननायखौ आं नुनो मोनदों आरोना जा जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा लिडारफ्रा जुदि बे खोथाखौ बेबायदि बुङामोनब्ला बैफोरबायदि थासारिया दासिम बिदि गरम थासारिया माने आं जायखौ नुहुरोमोन आरोना सिगां समावहाय बिबोनायखौ नुदों होमबाबो दा जानाय बायदि थासारिखौ जोङो नुवाखैमोन आरोना सिगां समावहाय नाथाय जेला इलेक्सन जोबनानै जेला हाग्रामाया सालायो अब्ला बै समनिफ्रायनो गोबां थासारि दावराव जादों आरोना बेखौहाय नुनो मोनदों होमबा नैबे क्लिपखौ नायनो लागोन आरोना नैबे आं भिडिअनि क्लिप मोनसे देखायगोन आरोना नोंथांमोना नायनानै बुजिया आरोना हाग्रामा महिलारि नोंथांखौ आङो बुंहरो नोंथाङा जिबायदि ससियेल मिडियायाव बुंनानै लादों दि गुबुन हारिफोरखौ एसटि होगोन माबा होगोन हानि पाट्टा होगोन होननानै बुंना लादों बे खोथाखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया जों बर' स्टुडेन्ट जानानै जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो नोंथाङा सासे बर'नि थै जानानै नोंथाङा बर'नि सासे फिसा जानानै नोंथाङा मानो बिदि गावनि बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों नोंथांखौ आं बुङो नोंथाङा मानो थाखाय बिदि खालामदों बे एसटि डिमान्ड खालामनायखौ जों माब्लाबा मानिनानै लानो हाया आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो रिकुवेस्ट खालामो नोंथाङा बिदि खोथा माब्लाबाबो दाबुं नोंथाङा सासे बर'नि थै थानानै नोंथाङा मानो बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों बर' हारिया माने एसटि डिमान्ड खालामनायखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो जुदि जोंहा बिसोरनो आसाम गभर्नमेन्टआ बिसोरनो एसटि होयोब्ला जोंहा जोंनि थाखाय बिराद खहा ट्राइबेल स्टुडेन्टफोरनि थाखाय बिराद खहा जागोन गोबां खहा जागोन आरो जों बेखौ माब्लाबाबो मानिनानै लानो हाया आरो जोंहा जि थाखानाय ट्राइबेल स्टुडेन्टफोर दङ बिसोरनि थाखाय फिउचाराव एबा जोंनि यां जेनेरेसन एबा जोंनि फिउचार जेनेरेसनाव जोंहा गोबां खहा जाहैनो हागौ बेखौ साननानै जोङो दिनै केबिआर कलेजनि गासैबो स्टुडेन्ट बर' फरायसा आफादफोरा दिनै जमा जादों आरो आसाम गभर्नमेन्टखौ बेखौनो रिकुवेस्ट खालामहरनो सानोदि बिथांमोना जिबायदि एसटि डिमान्ड खालामनायखौ बिथांमोना प्रप'जेल खालामनायखौ एक्सेप्ट खालामनो थांगासिनो बेखौ उइथड्र खालामफिनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां राजखान्थिनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना माखासे एसटि होनांगौसो होनना बुंबाय थादों बिथांमोननि खोथाखौ जों माब्लाबाबो मानिनानै लानो हाया आरो नोंथां हाग्रामा महिलारि नोंथांखौ आङो बुंहरो नोंथाङा जिबायदि ससियेल मिडियायाव बुंनानै लादों दि गुबुन हारिफोरखौ एसटि होगोन माबा होगोन हानि पाट्टा होगोन होननानै बुंना लादों बे खोथाखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया जों बर' स्टुडेन्ट जानानै जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो नोंथाङा सासे बर'नि थै जानानै नोंथाङा बर'नि सासे फिसा जानानै नोंथाङा मानो बिदि गावनि बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों नोंथांखौ आं बुङो नोंथाङा मानो थाखाय बिदि खालामदों बे एसटि डिमान्ड खालामनायखौ जों माब्लाबा मानिनानै लानो हाया आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो रिकुवेस्ट खालामो नोंथाङा बिदि खोथा माब्लाबाबो दाबुं आरो जिबायदि नोंथांनि खोथाया सारा ससियेल मिडियायावहाय गोसारनानै दंगासिनो दङ नोंथाङा गनायनानै लानो हाया बेफोरबायदि खोथाखौ नोंथाङा सासे बर'नि थै थानानै नोंथाङा मानो बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों नोंथांनाव नोंथांनाव बर' हारिनि थै गैया नामा आरो नोंथाङा हाग्रामा महिलारि नोंथाङा बेफोरबायदि जिबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों बेफोरबायदि बुंनायखौ जों माब्लाबा गनायनानै लानो हाया